हाय गाइस खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जाना फिन खिथाबाय खोब गोसो गोथारै बरायनाय जाबाय आरो लोगोसे देग्लायनि बैसागो फोरबोनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर स' दिनै नर्मेल ब्लग दा न'आव फुजा होखांबाय दा गामिनि थानसालियाव थांनो नागिरदों स' थानसालिनि हाबाफारिखौ एसे दिनैनिसै स' नोंथांमोना जुदि मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासे नायो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो आरो खनाय बेलाइकन दं बेखौबो थुनानै अल खालामना ला रायजोफोर नायबाय था दिन्थिबाय थागोन जों सानैजों रानि आरो आंजों लाजिदों नामा हो बिफा फिसाजो जों थानसालियाव थांनो ओंखारदों थैद नायहर दा आयदाफारि बायदियै जोंहा बाथि आयदाफारि आलाब देंखो आर'ज दं बे आर'जखौनो दङ आफादगिरि अन्जना बसुमतारी बिथांखौ गांसे दा मोसादों Masa Rodiro disturb खालामनाङा र' खुलुमबाय मालाय स' गाइस दिनैनि टपिकखौ बेनो नर्मेल बैसागोनि नामाव एसे दिन्थिबाय गामिनि थानसालियाव थांनानै स' आं थांनायाबो एसे लेट जाबाय माखासे प्रग्राम बारलांबाय जेसांखिनि हायो एसांखिनि दिन्थिबाय बे देखायनायावबो जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा मोनगोन मिजिंथिबाय आरो लोगोसे थांनाय बोसोरावबो माखासे गोरोन्थि जालांदोंब्ला स' बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय लोगोसे बयनिबो बे गोदान बोसोरा मोजां मोजां थाङो बेयो आरो आनान गसाइनिसिम आर'ज गाबनाय थाबाय स' दिनैनि टपिकखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलाव अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खनाय बेलाइकन दं बेखौबो थुनानै अल खालामना ला आरो जायफोरा आंनि चेनेलखौ जोबजासे नायबाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय स' दिनैनि टपिकखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय।